रायसन भिडिअखौ शेयार खालामनो शेयार खालामनो कार लोगोफोरनो ओरै कार हरदो आरोना अच्छा ठीक है बेलसाजों ओरै मारै बालाखौ ओरै हायनानै ओरै कार हरो बिदि बायदि कार हरगोन ना Hello guys, good morning and welcome to SB Vlog YouTube channel. Nonton bयखौबो गासिबो नोंथांमोना बयबो मोजां दं दिनै नै आं मानिफ्राय इन्ट्र होना लादों बेकग्राउन्डआव नायनो हागोन वा जे दंनि आसोलफोरा एकदम फैनानै दंफैयो जों दा दसे थानानै बेलेगाव माबा सिबलांनो नागिरदों आरोना गाइजोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय So guys जों दा थांनो रेडि जाबाय आरोना नै ओरैसे So guys अभी हम निकल पड़े हैं घर से जाने के लिए आप लोग वीडियो को देखते रहना लास्ट तक वो देखो इधर देखो और जाए नहीं बुस्थुफोरखौ थिखोबाय आरोना लड खालायबाय गिटारा बे दं थांबाय थानोसै दा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस भिडिअखौ जोबजासिम को बाय बाय कहते हैं गाइस आप लोग देखते रहना साब्रैजों थांगासिनो आरो ड्राइभार 2022 नि आबसु मिथिङा बेहायनो जादोंमोन आरोना गाइस नोंथांमोना सोर सोर फैदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना नैबे फिल्डआवनो जादोंमोन So guys finally जों दा देन्दागार मोनफैबाय आरोना नैबेलाय बेनो देन्दागारा ओइथिंजाय हाबलांनांगौ आरोना बिथिंबो थांजायो बिथिंबो थांजायो So guys जों दा मोनफैबाय आरोना नै ओरैजाय दैमा बारनांगौनो बिराद खस्थ'नि गेजेरजों दासो मोनफैदों ओरैजाय थांजागोना थांजाया ओरैजाय गथ'खौ टेम्पुखौ बिदाय होबाय जोङो ओरैजाय दा जों थांसै आरो थांजागोना थांजाया आयौ माथो सिखाव लामा बायदिसो सिंरि बार दे बारदो दासो कार्बि आंलं मोनफैदों होनदो दैमाया नै दैया राननानै दं ओंखायनोसो बिथिं फैनो हादों नङाबाथ' बिथिं बारनो हायाना बिथिं नहले बिजों दै मेरलाबा बै साइडथिं गाहाय थान्दाथार दैया आयु दा बुहुद थान्दा हराव दामबाय थानोसै पुरा क्रसिं करियासो आमि इटिया गायना दोनखानाया फानसै गाबोनहाय हाननानै लाबोलायसैलाय हेभि ओरैजाय नै जोङो गय दंफां साननो फैदों आरोना गाइस जों गय दंफां साननो फैदों नै गोदो खिग्राया नारें बागान नै गाबोनहाय बेखौ एकदम थुख्लायजोबसै फुङाव खस्थ'खौ खिन्थु जों मोनगोन आरोना ओमफ्राय फैसाखौ 100ल' मोनगोन जोङो बास खामानि मावनायनि 1 hour later गाइस जों दा नैबे एसे बेरायफैदों मोनाबिलिनि बारहावा जानो बिसोर गामियाव देन मा होननो सानो नों दिनै माजों जाहोनो सानखो जोंखौ मैं नहीं बताऊंगा हा बुंला होमबा गयजों फाथै सुनै ओरैजाय नै भिउखौ नायनो हागोन पुरा सालिया जानानै दङ ओरैजाय जों थाबायगासिनो दं ओमफ्राय लामाया नै दखानाव एसे बेरायफैदों आरोना The next day guys good morning मैयाहाय ब्लगखौ कमप्लिट खालामनो हायासै आरोना ओंखायनो दिनै गय हाननो दङ बेहायनो कमप्लिट खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मैया माने मेंनानै बांद्राय भिडिअ बानायनाय जायासै आरोना ओंखायनो जों दा नै ओरैजाय गय खनगासिनो दं आरोना हानग्राया बिथिंजाय ओरैजाय खनगासिनो दं नै बस्थायाव दासो खनहांदों आरो बैथिंजायबो माखासे हानगासिनो दं आरोना नै बिथिंजाय दिस इज तामुल बागान बिक्रि करिम केटिएम आनिम होनदो लेकिन 1 सेकेन्ड बिक्रि करिम केटिएम आनिम होनदो So guys नै ओरैजाय खागासिनो दं बस्थानै सोखांबाय आरोना नै ओरैजाय बस्थानै सोखांबा बैथिंजाय खनगासिनो दं आरो बैथिंजाय हानगासिनो दं आरो बै खनायाव सानै एलानि So guys जों दा नै इसां खनखांबाय आरोना एलानि इसांखौ खनखांबाय आरो माखासे दंबावो खै बस्ता जाखो 1 2 3 4 5 6 7 बेहाय नांथानानै दं र' आं गाखोनानै हाननि बेहाय ओरैजाय खनगासिनो आबैमोना मोनफैबाय So guys जों दा हाखांबाय आरोना नै ओरैजाय जमानो खै बस्ता जाखो 1 2 3 4
5, 6, 7, 8, 9, 10, 11 बस्ता जाबाय आरोना खनखाङाखैनो बेहायनो मा स्टाइल बेलाय खनखाङाखैनो बेहायनो नागिरफैबाय नै खावसे लाखि मा जातनि मानसिलै स' गाइस बैथिंजाय दंबावो आरोना एसे हाननो गोनां बैथिंजाय बेखौनो जों दा दसे थाना हाननो नागिरबाय आरोना जों फैगासिनो दं आरो माखासे फैगोन जों फैग्रोबाय आरोना बे बेसेबांसो जागोन दंफां खैथासो दंथाय दा थांबासो मिन्थिसिगोन र' खाथियाव थांबाथाय हानहैबाय खोमा मालाय हानहैबाय माथो मामाया हानहैबाय लामायाव अबेथिंलै बिथिंना बारनांगोनसो दां फोरा नै मा स्टाइल पूरा जंगल ओरैजाय मोसा ओंखारबाथाय खारनो नायो ना मानो नायो होननायसो जादों बे बस हवा निकल गई जोंहा बे खुसिया जावग्रा जायगायाव बबे जायगायाव मोनलाय होमब्ला अबे जरावमोन बैथिंजाय ओइ जरावनोमोन आरोना जों खुसिया जावग्रा जायगाया आरो ओरैजाय ओइथिंजाय सब जावजोबोमोन जोङो बेहाय दै थायोमोन दा दैयानो थाला माथो नै रानजोबनानैसो दं ससानसो खोमा ना बेयो बे दालाय ससान नङामोन ससान खाथियावनो दंफैयो जोङो नै बैनो ससान ओमफ्राय जों बेहायनो दङ A few moments later स' गाइस जों दा दुगैनो फैदों आरोना अच्छा नै ओरैजाय नायनो हागोन ओरैजाय खालामनांगोन ठीक है दैया बेनो बेहायनो जों दा दुगैगोन आरोना एसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आरो भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरनो ना मा होनो लोगोफोर दे होमबा दा दुगैनायाव लोगो मोनसिगोन ना मा होनो हे प्रभु कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ ये क्या है फंबाय मा जादों बेहाय स' गाइस जों दा जायगाखौ चेन्ज बानायबाय आरोना नै बै जायगायाव बिथिंजायमोन आरोना ओरैजाय जों दा बै जराव थांसै आरोना नोंथांमोना फैबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जों दा एकदम बेक जाम हाइ जाम लं जाम माबा जाम ऊपर जाम नीचे जाम होनोसै लेकिन एक सेकंड हाइ जाम लं जाम माबा जाम ऊपर जाम नीचे जाम होनोसै karena nggak ada macam-macam video kejebakan. Respon video share खालामनो share खालामनो no बिथांखौ बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा साला मिस्टर गोलाव स्पेशली ये क्या है delete So guys जों दा दुगैसै आरोना नैबे दैयाव दुगैसै जोङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों मारै दुगै मारै मायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जों दा दुगैसै आरोना बारदो So guys pindah video esensi arna video ko moजां like comment share खालामदो आरो लोगोफोरनो ओरै गारख'दो आरोना बेलथाजों ओरै मारै बालाखौ ओरै हायनानै ओरै गारख'दो बिदि बायदि गारख'दो ना भिडिअखौ मोजां like comment share खालामदो आरो लोगोसे subscribe खालामदो आरो लोगोफोरनो share खालामदो नेक्स्ट भिडिअ थागोन लोगो मोनगोन